खुलुमबाय बड' लाइभ 24 नि स्टुडिअ आं जनाली बसुमतारी। बे बोसोराव बिटिसिनि मोनबा जिल्लानि फिथाइया थांनाय बोसोरनिफ्रायबो साबसिन जाना फैदों। दिनै आसामाव हायार सेकेन्डारिनि फिथाइखौ दिनै फोसावबाय आरो एबार बे बोसोराव बिटिसिनि रिजाल्टआ बिटिसिनि फिथाइया जोबोर मोजां जादों। फोरमायनो लादों मोनसे खौरां फोसावबाय दिनै एचएसनि जोबथा आनजादनि फिथाइ आरो देग्लाय हादोरसाजों लोगोसे बिटिसि हालामनि फिथाइया माबायदि बेखौ फोरमायनो लादों। बिटिसिनि मोनबा जिल्लानि फिथाइया थांनाय बोसोरनिख्रुइबो साबसिन जादों। आसामनि मादावनो बिटिसिनि तामुलपुर जिल्ला आरो बाक्सा जिल्लाया सेथि मासि आवथायनो हादों। तामुलपुर जिल्लाया आसामनि मादावनो बिगियान आयदायाव गिबिसिन मासि आवग्रिनो हादों। फोरमायनो लादों मोनसे खौरां जेराव बिटिसिनि मोनबा जिल्लानि फिथाइया थांनाय बोसोरनिख्रुइबो साबसिन जादों। देग्लाय हादोरसाजों लोगोसे बिटिसि हालामनि फिथाइया माबायदि बेखौ फोरमायनो सानदों। तामुलपुर जिल्लाया आसामनि मादावनो बिगियान आयदायाव गिबिसिन मासि आवग्रिनो हादों। आसामनि मादावनो तामुलपुर जिल्लानि उथ्रिसारनाय हारानो जादों 98.39 जौखोन्दो। फारसेथिं बाक्सा जिल्लाया आरिमु आयदायाव आसामनि मादावनो सेथि मासि आवथायनो हादों। बाक्सा जिल्लाया 94.29 जौखोन्दो उथ्रिसारनो हादों आरो गिबि सारि आवथायनो हादों। फारसेथिं फालांगि कमार्सआ 98.39 जौखोन्दो मोननायजों थामथि सारियाव आवग्रिनो हादों आरो आरिमु आर्ट्स आयदायाव 88.63 जौखोन्दो मोननानै बाथि सारियाव दं तामुलपुर जिल्लाया। गुबुन फारसेथिं बिटिसिनि गाहाय सदर सोहोर क'क्राझार जिल्लायाव एचएस आनजादनि फिथाइया बिगियान आयदायाव 84.75 जौखोन्दो उथ्रिसारनायनि अनगायैबो फालांगि आयदायाव 69.29 जौखोन्दो आरो आरिमु आयदायाव 76.66 आवथायदों। थांनाय बोसोराव चिरां जिल्लायाव आसामनि मादावनो मोजां फिथाइ लाबोनो हादोंब्लाबो देग्लाय बिगियान आयदायाव 97.89 जौखोन्दो, आरिमु आयदायाव 77.87 जौखोन्दो आरो फालांगि आयदायाव 80.67 खोन्दो आवथायनो हायो। थांनाय बोसोरनि फिथाइखौ नोजोर होयोब्ला देग्लाय चिरांनि फिथाइया गाहायाव आरो फारसेथिं उदालगुरि जिल्लानि देग्लायनि फिथाइखौ नायोब्ला बिगियान आयदायाव 89.71 जौखोन्दो, आरिमु आयदायाव 83.39 जौखोन्दो आरो फालांगि आयदायाव 82.08 जौखोन्दो आवथायनो हादों आरो दिनै फोसावदों एचएसनि जोबथा आनजादनि फिथाइ। देग्लाय बिटिसि हालामनि फिथाइया माबायदि बेखौ जों दा फोरमायबाय जेराव आसामनि मादावनो तामुलपुर आरो बाक्साया सेथि मासियाव आवथायनो हादों आरो देग्लाय हादोरसाजों लोगोसे बिटिसि हालामा एबार बे बोसोराव गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादनि फिथाइया जोबोर मोजां जाना सफैदों मानोना आसामनि मादावनो बिटिसिनि तामुलपुर जिल्ला आरो बाक्सा जिल्लाया सेथि मासियाव आवथायनो हादों। देग्लाय हादोरसाजों लोगोसे बिटिसि हालामाव फिथाइया थांनाय बोसोरनिख्रुइबो साबसिन जादों।